गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ चिरां आरो बिजनी जिल्ला अल सान्थाल स्टुडेन्ट इउनियननि खुंगा 17थि गायसनथाय सानखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों मैया 3 नं देवस्रि चान्द पाइरब फुटबल गेलेग्रा फोथाराव खुंफुङो। बे गायसनथाय सान फालिनायावनो हांख्रायनाय लेखायै जर'खा बुंथिगिरि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि गाहाय नेन्थारि मानगोनां मुस्रि कनेन्द्र बसुमतारिया। लोगोसे बे मेलाव गोबां गेदेमा आलासि बिथांमोना बाहागो लायो। रायजो सभानि बिसायख'थिखौ लाना खौरां बिजोङाव बुंथिदों आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। बिथाङा बुंदों रायजो सभा बिसायख'थियाव आंबो सासे भटारसो होनना। आरो बिथाङा आसाम प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बर'आ बिस्वजित दैमारिखौ गोबां अजद होनायखौ लाना बिथाङा ओरै बुंदों। भुपेन बर'आ एमएलए नङा, बियो बिधान सभानि थान्दै नङा, बेनिखायनो बियो बिधान सभानि सिंनि बाथ्राखौ मिथिया होनना बुङो। बिथाङा बुंबावदों रायजो सभानि बिसायख'थिखौ जिहेतु बिसायख'थि आय'गासो खुंगोन, बेवहाय आंनि जेबो बिबान गैया होनना बुंथियो। मैया मोनाबिलिनि हरखाब सिमब्रे बारहुंखा बारनाय बारा बाक्सा जिल्लानि बेतना बामोनकाटे गामिनि गोरिब सुबुंफोरनि गोबां न' बां, दंफां लाइफां सिफायलाङो। मख'नो गोनांदि गोरिब नखरफोरा बेबायदि खहा जाजाना आंखालखौ सुफुंफिननो गोब्राब जादों। बिथांमोना अनोब्ला बिटिआर सरकारनि खाथियाव हेफाजाब मोननो मिजिं खालामदों। रुसिया आरो इउक्रेन दावहानि गेदेर खौरां। दिनै दरनै हादरनि गेजेर दावहाया 32 सान बारबाय, अब्लाबो दावहाया जोबाखै। बेनि सोलाय बे दावहाया गिथावनानिफ्राय गिथावनासिन आरो गेदेरनिफ्राय गेदेरसिन जागासिनो दङ। बेबायदि समाव इउक्रेन हादरा गोख्रों गोसोजों बुंदों दि रुसियानो एगेंसिबो हावगारा होनना। बेराफारसे रुस हादरा इउक्रेननि सायाव जेरैबायदि हामला खालामना फोजोबस्रांदों, थिग बेनि फिननायखौबो इउक्रेना होदों। दासिम रुस हादराबो गोबां खहा जादों। बुंनो थाङोब्ला बे दावहाया माब्ला जोबगोन बेनि थि सम नुहुराखै। इउक्रेननि सायाव रुस हादरा एटम बम हामला खालामनो हुमखि होदों आरो लैथो फारसे एटम बमखौ लाबोगासिनो दङ होनना खौरां मोन्दों। गोजोनथाव खौरां, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर'आ आसाम गेलेमु आरो हारिमुवारि नैरोजा 22 बान्थाखौ आजावबाय। समाजनि फोथाराव थुलुंगाखां गोख्रों खामानि मावबोनानै गेलेमु आरो हारिमुवारि फालिथाय 2022 बोसोरनि बान्थानि थाखाय सायख'जानाय मिरु बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर'आ मैया बान्थाखौ आजावबाय। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर' बिथाङा 26 मार्च खालारखालि गुवाहाटीनि उजान बाजार कुमार भास्कर नाट्य मन्दिराव मिरु 26थि आसाम गेलेमु आरो थुनलाइयारि बान्थाखौ आजावदों। बर' थुनलाइ मुलुगनि फोथाराव गोलाव सम खामानि मावबोनायनि अनगायैबो समाजनि बायदि बिथिङाव खामानि मावबोनानै गेलेमु आरो थुनलाइयारि 2022 बान्था मोननो हानायखौ इनायनो गोजोननाय फोरमायदों बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर' बिथाङा। सुबुं माहारि आरो सावस्रिनि थाखाय गाज्रि खौरां। देहा बिगियानगिरिफ्रा आनजाद नायना फोरमान मोनदों दि मानसिनि थैयाव प्लास्टिकनि जायगा लानायखौ। मख'नो गोनांदि 22 सा सुबुंफोरनि सावस्रिनि सायाव आनजाद लाना बिसोरनि गेजेराव 17 सानि थैयावनो प्लास्टिकनि थानायखौ मिन्थिनाय जादों। थारैनो जों जानाय लोंनाय बाहायनाय सानफ्रामबोनि जिउआव प्लास्टिकनि बाहायथिया एंगारहायै, जायनि थाखाय बेबायदि जाथाया जादों आरो बेयो सुबुं माहारिनि थाखाय गिथावना जानानै फैदों। दुखुनांथाव जाथाय, मैया फुंनि 11:30 रिंगायाव उमरांस'नि दै मोब्लिब मावबिथांखिनि फोसाबनाय खामानि मावबाय थानायाव गिख्रंथाव पाइप बेरफ्रुनायनि जाथाया सोमजियो। बे पाइप बेरफ्रुनाय जाथायाव 3 नेपक'नि इन्जिनियार थैदों होनना मिथिनो मोननाय जादों। थैनायफोरनि मुंखौ फारियै अनुपम सैकिया, जयन्त हाजरिका आरो दिमिराज चौहारी होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। सुबनखाता गोजौ फरायसालिनि बानजायनायाव सांग्रांथियारि रेलि। बाक्सा जिल्लानि पारपनान सिमना ओनसोलाव थानाय सुबनखातायाव उन्दै बैसोआव जुलि जानाय आरो समाजारि सांग्रांथियारि हानजा सुरनाय हाबाफारि बानजायदों। समाजाव उन्दै बैसोआव जुलि जानाय आरो समाजारि सांग्रांथि होनाय हानजा सुरनायाव फरायसा फोरोंगिरिफ्रा लैहोर लैहोर बाहागो लायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।